हाग्रामाया 10टा समष्टि लागोन होननाया बे हताशआव भुगिनासो बुंदों खारन दिनैनि दिनाव उदालगुरियाव हाग्रामाया निल मारिगोन आरो बेखौ मिन्थिनानै दिनै 10टा लागोन होननानै बुंदों आरो हाग्रामाया गाव हताशआव भुगिबाय थादों मोनसेबो समष्टि देरहानायनि बेहा दिनैनि दिनाव अबस्था गैया। अनजुलि दैमारियाथ' दिनैनि नङा सिगांनिफ्रायनो बिपिएफजों दंखायो जों मिथिनायाव दिनै फर्मेलिसो बे जइन जादों बेनि सिगाङाव सिखावखै बे बिपिएफआवनो दंखायोमोन आरो अनजुलि दैमारियाथ' जोंनि बर' समाजाव गां गैयै दाउ बायदिसो बेयो हाथाइ गैयै मोसा बायदिसो खोथा बुङो माने मोसा बोराइनि हाथाइ गनाय मोसा बेबायदिसो बेखौ लानानै साननांगौ बेयाव जेबो प्रभाब गैया। अनजुलि दैमारिया जेबो उदालगुरियाव इम्पर्टेन्स गैया। इउपिपिएलआ दिनैनि दिनाव मिनिमाम 8टा जों 10टा बुङा 8टा 8+ दंबाय थायो दासिमहालागै दिनै बुङोब्ला आनडेम'क्रेटिक बायदि खोनायो खिन्थु बुंनांगौ जायो हाग्रामा महिलारिया बिटिआरखौ लाना जिबायदि बाथ्रा बुंदों बिथांनि साननाय हनाया माने नेहाद रावजोंब्ला उल्था जागिनाय होनना बुंनांगोन आरो हाग्रामा महिलारिखौ खारन बे जिबायदि बाथ्रा बुंदों जे बिटिआरआ अनलि बर'फोरनि थाखायल' होनना बुंदों आरो बेराफारसे बर'खौनो धंख' खालामगोन होननानै बुंदों बे बबे जुक्तिजों बुंनाय जाखो बर'नि थाखायबा बोरैहाय बे बर'खौ फोजोबनाय जाखो बेनिखायनो बिथांखौ जों नेहाद रावजों बुंनो थाङोब्ला बिथाङा उल्था जागिनाय होननानै बुंनांगोन आरो दिनैनि दिनाव उदालगुरिल' नङा सारा बिटिसिआवनो हसाखै प्रमद बर'नि दैदेननायाव प्रमद बर'नि सायाव जि मोनसे फोथायनाय फैदों सारा जिखिनि बिटिसि बाखि रायजो राजाफोर दङ गासैबो भबिष्यत जोंनि समाजखौ लानानै गासै हारि माहारियानो माने इउपिपिएलनि फारसे आवगायबोदों खौसे बे हिसाबै फैगोन दिनाव बिटिसिआव जे इउपिपिएलआ खाखन खालामगोन बियो खाथां जाखाबाय।